गंगिया दैसानि हा खुरखानायखौ लानानै जिंगासिदों सुजाखाता गामिनि रायजो राजाफोरा। गंगिया दैसानि हा खुरखानायखौ लानानै जिंगासिदों गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय सुजाखाता गामिनि रायजो राजाफोरा। गंगिया दैसानि हा खुरखानायनि जाहोनावनो हरिनपुर गामिया बोहैखारलांजाबाय। नाथाय दासिमबो सरकारा बे दैसानि खुरखानायखौ होबथानायनि राहा खालामाब्ला सुजाखाता गामियाबो बोहैखारलांनायनि लामायाव फैदों। रायजो राजाफोरा फोरमायनाय बादिब्ला सुजाखाता गामिया बे दैसानि थाखायनो बोसोरफ्रोमबो दैज्लां समाव दैबाना सोमजिनायनि जाहोनाव ओनसोलनि रायजो राजाफोरा गोबां जेंनाजों मोगा-मोगि जानाङो। बे दैसानि हा खुरखानायखौ होबथानो थाखाय सरकारा थांनाय 3 दानसो सिगाङाव मोनसे बान्दो लुनानै होदोंमोनब्लाबो रायजो राजाफोरा बे बान्दो लुनायखौ गोजोननाय गैयै फोरमायदों। मानोना बान्दो लुनायनि 3 दानसोनि उनावनो बान्दोआ बायलांदों। बेनिखायनो गामिनि रायजो राजाफोरा थाबैनो बे दैसानि खुरखानायखौ अरायथा महरै होबथानायनि राहा लानो थाखाय सरकारनिसिम खावलायहरदों। जाहैबाय गामिया जोङो 1 नम्बर सुजाखाता। बै 1 नम्बर सुजाखातानिफ्राय फैनाय जिहेतु गैयि मानसिफोरखौ नायनानै रायजो राजाफ्रा हाखौ हगारना होदोंमोन। आरो बेयाव जोङो गासै दा दङ 24टा न'खर। दा 24टा न'खरनि गेजेराव आंनाबो आंनि फिसालानिबो लोगोसे गावबुरानि आरो सुरजित होननाय जों न'ब्रै मानसिनि हाखौ लांजोब्बाय। गैलिया जों गोदान बे जायगायावनो दलरसे हा नागिरनानैबो गोदानै लुफिननानै संसारखौ सोलिनानै दंबाय थायो। बेनि गेजेराव ओरैबायदि जोंनाव दङ जिहेतु दैबाना जायोब्ला बै दैबानाया बे गंगियायानो सानजाजों गंगिया थाखाबाय, साहाजोंबो गंगिया फैगासिनो दं आरो बे गंगिया गासैखौबो लोमजोबनानै जोङो श्रीलंका बादि गेजेराव थानो गोनां जायो। बारनानै थांनो हाया, खरस मोनजाया, उन्दैफोर दं फरायनायाव थांग्रा बिसोरबो थांनो हाया। जों माजे समाव एखनबानि समाव जों बेयावनो थानाङो ज' थुबुर जानानै रिलिफफोर थायो। आरो एखनबानि समाव बै गभर्नमेन्टनिफ्राय मोनसे नाव हरो, बे नावजों बोखांनानै जोंखौ रिलिफआव दोनहैनाय जायो। दा देग्लायनि गेजेरावनो जोंनाव बेखौ प्रटेकसननि थाखाय कालभार प्रटेकसन होफैदोंमोन। नाथाय जों दा मेगनजों नुबाय माने आधा बैसो थाङाखै, 6 मासआनो जायाखै, ओरै आफांनिफ्राय बायबायानो प्राय 30-40 मिटार बायखाबाय 4 मासनि गेजेरावनो। ओंखायनो जोङो बेखौ गामिनि बयबो रायजो राजाफ्रा नायै नायै बुंबाय थायो माबायदि खामानि मावना होनाय जाखो, बिदिबा बोरै जोंनि गामिया थावरिगोन, जोङो बेखौ बुंबाय थादों। आरो बेखायनो जोङो लुबैयो जे सरकारा जोंनि फारसे बे निखावरि गामि, बे निखावरि गामिखौ अननानैब्लाबो गोरायै गामिखौ होबथानो हानाय प्रटेकसन जोंनो खालामना होनांगौ। आरो लोगोसेयाव जाहैबाय जोंनि साहाथिङै हरिनपुर होननाय गामि दंमोन, बिथांमोनाबो खनसे नङा खननै, खननै नङा खनथाम खारस्लायबाय थानांबाय। बिनि गेजेराव जोबथारनायाव दा ओरै फैबाय बिसोरनाव सासे MCLA बिसोरखौ गले गले खारबाय थानाय नुनानै सरकारनि फैसाजों ना गावनि फैसाजों एसे हा बायनानैबाबो थुम थुम न'ल' लुजानाय आबाद मावजायो बिसोरखौ हा बायनानै दोनहैबाय। आरो बिसोरो न'सेबो गैला, बेयावनो थांनानै रायजो जाहैबाय। देग्लायनिफ्राय बिसोर बैसागआवनो जेठआवनो खालामजोबनाय जाहैबाय। आरो बिसोर खालामनाय जायगाजोंनो जोंनि बे गामिखौ आरोबाव होसोबोगासिनो दं खाथि। ओंखायनो सरकाराबो जोंनि बे गामिखौ बासायनाय जानाय गोरा नोजोरजों लानानै बासायनानै होफैयो। आं बेखौनो सुंद' आं बुंथिनायखौ दोनथ'नाय जायो। 2 नम्बर सुजाखाता बेखौ 2022-23 सनाव बानायदों। खामानि मावनायखौ जोङो मोजां मोनाखै, गामिनिफ्रायबो बुंदों। बालायाबो हा मिक्स दङमोन आरो 6 इन्सि धालाय जानांगौमोन, बाहायबो बिसोरो 4 इन्सिल' धालाय खालामदों। आरो बिनिफ्राय दा सिरा लाजोब्बाय आरो बे बायनायखौथ' बयबो नुखाबाय। दा बेखौ आङो माने जाहाथे मोजाङैनो मावनानै होयो, बिनि थाखाय आङो बड'सा खौरां लागिरिफोरनिसिम एसे हांख्रायहरनाय थाबाय। दैज्लां समाव बियो उसिजोबो, हाब्राङा उसिनानै जेरै दहला बिथिं गासिबो लोमजोबो। जाहाथे
जोंनि गामियावबो माखासे न'खराव दै हाबो आरो माखासे एसे गोजौ जायगायाव थायो आरो बे खामानिया 327 मिटार होननानै आं खोनादों बिनिफ्राय सुनायाव आं गैयामोन 337 मिटार बे खुरखाफिननानै बायलांबाय थायोबाथ' बे हाखौ आरो खुरखालांबावगोन दै जिङाव जोङो दा बे जोंनि 2 नम्बर सुजाखाता गामि दरसेल' दं आरो बै साहाथिंजाय दङमोन हरिनपुर होननाय गामि बिसोरो दैनि उफुद्रुगाव खुरखाबाय थानायखाय बे माबाया MCLA ना EM उखिल मुसाहारिया हा बायनानै बिसोरखौ एसे गोजानाव थाहैबाय दा दैया खुरखाबोगासिनो दं जोंनिथिंजाय बेबो मोनफैथारनोसै बान्दोआ जाहाथे जोंनि गामिखौ खुरखालांनो हाया बिनि थाखाय सिथाय जों थानो जायगा मोननायनि बादि जाहाथे मोजाङै खालामनानै होयो बिनि थाखाय जोङो रायजोनि जानानै मिडियाजों लोगोसे सरखारखौ खावलायहरो जाहाथे मोजाङैनो जोंनि बे गामिखौ प्रटेक्सन खालामनानै होयो साहाजोंबो आरो बे दा होनाय धालायजोंबो बे खामानिखौ आं खुगाजों खुगा खोनादों 1 कौटि 7 लाख होननानै खोनादों खिन्थु बिनिख्रुइ बांसिनबो खोनायो एखनबा जायाखै आंहा सन्देह दं माने आं बेखौ गावसिनावबो सोंदोंमोन सिमेन्टआ खय बस्ता इउज खालामखो बै लहा गुनाया खय बस्ता इउज खालामखो बाला अन्थाइआ खय ट्रेक्टर जाखो बेखौ सानसेखालि सोंनायाव रतन घोषआ जेबो होनाखै गोजोनथाव खौरां आइ आफा BM इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ सोलोंसाफोरनि थाखाय लानानै फैदों देहा सोलोंथाइनि मोनसे मोजां खाबु 2023-2024 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय आइ आफा BM इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्सआव सोलोंसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो क'क्राझार सोहोरनि JD र'ड गोजोनपुरी गांजेमा बाजारनि उल्था फारसे साखाथियाव थानाय आइ आफा BM इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्स सोलोंथाइ फसंथानाव सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सोलोंसाफोरा साख्रि मोननायनि खाबुखौ खालामनानै लानो हागोन भारत सेवक समाजजों गनायथि जानाय बे फसंथानाव 2 बोसोर समनि थाखाय मेडिकल लेबोरेटरी टेक्नोलॉजी BSS डिप्लोमा एसिस्टेंट नर्सिं फर्स्ट एड पेशेंट केयर डायलिसिस टेक्निशियन OT टेक्निशियन फिजियोथेरापी डिप्लोमाजों लोगोसे 3 बोसोर समनि थाखाय ICU टेक्निशियन रेडियोलॉजी टेक्निशियन डिप्लोमाखौ लानो हागोन बेफोर डिप्लोमाखौ आबुङै सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सोलोंसाफोरा गोरलै राहाजों साख्रि लानायनि खाबु मोनगोन गोसो गुदुं सोलोंसाफोरा रोखायै मिथिनो थाखाय 9821663110 6002559220 मबाइल नाम्बाराव फोनांजाब खालामनो हागोन नङाब्ला क'क्राझार सोहोरनि इउनिभार्सेल डेन्टेल एन्ड हेल्थ केयार सेन्टाराव फैनानै थोंजोङै खौरां लाफैनो हागोन